आदै खिखांबाय सारला फैजोबबाय आं मिथिया आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गोरोबनाय गोसो गैयाबा खनसे स्राय बरायहरनाय थाबाय आरोना ओमफ्रायहाय गामियाव दंफैलाय ओमफ्राय जोंखौथ' दिनै मा खालामगोन मिथिखाबाय दा एन्जर होसावलाहैजोबनो नागिरदों आरोना जोङो रामजखा ओरैजाय दङ आदै एलेक्स गोबोरखि मोखां ओमफ्राय बैयाव जयन जाहैबाय लोंनानै बुनाय बयलार फंबाय ओमफ्राय बोरा खाखिया ए माबेलाय लोगोसे ओरैजाय बुरिफोर जा नायसावगारदोंमोन आरोना जोंखौहाय बैलाय हनै नालि मोनामग्राफोर होमबा जों होसावलाहैगोनसै आरोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोदारै गावस्लाजोबनाल' हरलै जाब थाब गोसो गैयाबा फुखावलाजोबना हर होमबा जों होसावलाहैगोनसै जालांबाय थादो ना मा होनो सेलाव नै जोंना एन्जर होग्रा ग्रुपआ नायदो फाग्ला फंबाय गोबोरखिबो गां बोराय खबर गोबावजों लोगो मोननाय फाग्लायनोसै बिदि जायो माथो फाग्लायनोसै फाग्लायनोसै हाथाय आइथिं नायजाखा थाम्फै खबथारनानै जाग्रा नुखायो सुरज फंबाय गोबावजों लोगो मोननाय फाग्ला हैस बिदि जायो एलाय नै ओरै आदै एलेक्स दङ ओमफ्राय हाब्लां गोबोरखि मोखां बोरो लाइना बबेनिफ्राय खाखिया साबाय बोरो माबायदि सादों खाखिया फाग्लासो बेसेबांबा गोबाव जायोमोनलै एन्जर मोनजायैया मारै दिनैसो मोनजाथारसिगोनलाय नै खाखिया साबाय आरोना बेलाय नै लामायाहाय बेजों खारबोगोन एन्जरा होबो डाइलग होब्रा डाइलग हो होबो ये मा मासेबो खारबोनो हायाब्रा बिसोरलाय गथ'फ्रालाय रायलायजागौ ओरैनो जाहोदो नामा आङो फाग्ला गोजासो जागोनलै नोंसोरो बे हाग्रानिफ्राय मासेबो खारन होनो हायासै आरोना नोंसोर थैस आरो नोंहालाय मारा बिदि मोनजाया दे मोजां होबोब्रा गोसो होनानै हो गोसो होना होआबा बोरै मोनजानांगौ जाखो मानसि नङालै बिसोरो दे आं नायग्रा जागोन लाग्रायाव आं दं दे गासिबो साम्बा बलायना जय बांला गरु 7,000 50 फैसा 10 जय बांला गरु सयं इबं गुरु ओरै बे बबे लामाजों लाबोदोंथाय जोंखौहाय नायदो फाग्ला गोजासो आइयै माबा लिवारफ्राल'सो गोदामानि लागायलाबोसो सेसगासै हांगोमोरसो जालाजोबखो माखोब्रा हे मानसि नङालै नोंसोरो फाग्ला गोजा बबे जायगाजों लाबोदोंब्रा दा थुख्लाबला जाजोबथोंसै फाग्ला थांसै आं थांनो मोजां सा मोजाङै मा एन्जर देरावनो सादोंना सायाखै जाखो बाथुलायनाय फाग्लाखौ दा खाखियावनो सोनानै दोनगोनलां उल्थानो एथ' सलिद साबाय नै बाहाय बबेनिफ्राय होगोन जाखो दावरावाफ्रासो आजां गाजां दा गावसोरखौनो उल्था सिख्रेबनानै खाखियाव थ्रोब सोलानानै दोनजोबगोन आं फाग्ला गोजासैलै बिसोरो दे आं जंग्रा जागोन हरनिफ्राय एसे डाइलग होब्रा ओइ जांहियाना रें होनलाबायबानो जायो फाग्ला गोजालै बिसोरो दे हो दे लागाय होथार मानसि मोजां नङालै बिसोरो मासेबो एन्जर खाहोनो हाया दहाय गुरु रे फ्रुट होननायसो जाबाय सोना बोरै मोखां ना फंबाय हाथि माथा नुखाय फाग्लानि मोखांखौ मासेबो लाबोनो हाया एन्जरखौनो दे मोजां होबो मन्त्रफोर रायब्रा एसे मन्त्रफोर दहाय गुरु रे फ्रुट लाबायबानो जायो मानसि नङालै नोंसोर मासेबो एन्जर लाबोनो हाया हैस नोंसोरखौ ओरैनोसो फिसिदों आं मा नोंसिनो ओरैनो फैसा होनाया ओमफ्राय ओरैनो बेखारसो ना मारै जाखो बे खाखि लाग्राखौनो दा खाखियाव सोनानै दोनगोन आं दा मासेनि ओइ गना हरलै फाग्ला हर गन्थङाव होनानै सिनायथियावनो गोमा होनां आइखोनबो सोरनि एफा गेसाव खबाय जाखो बेलाय लाजाखाया मुगा सं ओमफ्राय एबार बहा होगोन जाखो अहाय
फाग्ला गोजासोलै माबा बारसिला जोमसि नागिरलायबाय थ' बारथ' मा जेरावबो गेस गैयै मारा जोंफोरनालाय माथो फिसौ बारलाबानो जायो नुबाय सोर फोरोंदोंब्रा बिसोरखौलाय नोंखौ होगोन आं सोर फोरोंदों हा सोर फोरोंदों नोंसोरखौ गथ'फ्रा मानसिफ्रा मोजां नंमारालाय बिसोरो नोंसोर गल जागोन दे बे थाबा नोंसोरखौ जेल खानायाव हरजोबगोन आङो मिन्थिबाय बेबायदि एख'बा सेसा होसोग्रायानो जासि फैदों हनै रके आयु आंना सैमाया बैलाय रकिया सेसा होसोग्रा बानायथारगोन आं बे सैमाखौ नै जों लाफाखाबाय थाबाय मासेबो गैया ओमफ्राय दस्रा गोदान जायगायाव फैबाय आरो ना इन्जरानो गैया मासेबो बेफ्रावनो दोंसे स्ट्राइ गान खनलाबायाबा जाला आगै गामिनो हरनायनि आफाखौ गावसे मागोन आं हरनानै ला आगै सिननानै ला बे नोंनि आफाखौनि खोमाना सिननानै ला नों दानागारो आं दानागारो समाव गरसेखौ सना नों साब्लाय आं साब्लायबाय थागोन ओइदिनखालि मैनाय मोनसे भिडिअ'आवहाय आं देखायखादोंमोन नै गाइसमोन मोनफैलायबाय दारास बारस'ग्रा लामाया नायदो नायजागा फाग्लासोखा बेफोरजोंसो दारास दायबा जायो रायलफ्रा मोनाबासो फैयो बेजों आयै दा होनसै आगाव मासे मोनबाय बोरै थिखोलाय बनि ओइ नैबेहाय होनांगौ नैबेहाय दे बाय सेसा थायो फाग्लाफोर खुनु ओइ फाग्लाफोरबो जाबाय लागाय हाबलायबाय मासे जालायबाय जौ गोरानजों फाग्लाफोर मोजां होबा नोंसोरखौ ओरैनो जानोल' लाबोदों नामा आंलाय फाग्लाफ्रा नायलाय बाबा बबेजोंबासो थाबायलाबायबाय जौ गोरानजों फाग्लाफ्रा मोजां होबो माथाम Oh my god! जौ गोरानजों दालाय मासि मोनलायबाय होबानो नाङो फाग्ला माथोआ गासिबो जागोन दे मोजां होबो फाग्लाफोर बोरै जाखो होनायालाय माबा गोदाव सोराव होदलाबायब्रा गोग्लैलाबाय माथो मासे बोरै सालाखाय दहायनियानो बाव सुवारा बेनो मोना दहाय गलांनाया आंगालाय मोजां बुरलु फाग्ला जेबो उदाया खालि जानाय खिनाय दा माथाखौ खावसे बुख्लागोनलां बेखौ होनदों जाम्बा हाबखानायसो बियो दहायनो जाम्बा सियानफोरलाय मासे मोनबावबाय मासे मोनबाय गाइसमोन लागा दे रके जागा आरे एन्जरखौ आखाइजों हमो ना मारै थ' लाजाखाया मोजां होबो फाग्लाफोर आइयै नायलाय आइयै फाग्लाफ्रा नालि फाग्लाफोरनि होनाया फेनाव हासुनाय दे फैदो नैबे खाखियाव मासे नांफैखासिगोनलाय ओरैनोबाबो सिरि खेबखुमाबाय थानां साला आं होननाय लोगो लोगो नांफैमारबाय माने जों दा फाग्ला जायगायाव दंफैयो आरोना
माने नैबे जायगाया जाहैबाय खावांसालि बाहाय जाहैनो गोसो जायो बेनो फासि नांलाबायनानै थैफैयोमोन आरोना गोदोहाय दा खिन्थु बांद्राय थैनाय खोनाला बाहायसो होफैलायबाय जोंनि एन्जरखौहाय नैबेहायमोन आरोना खावांसालिलायबावसो नामा खावांसालि दे मोजां सा नैबेहाय मासे नांहोथारनि ओइ मोजां होबो दे आयौ गुदुं दंलै हनै बेयाव गुदुंआवसो हाबगोन नामाथाय एसे आवाज होबोद्रा मोजाङै मोजां होबोदो मा खेला खालामबाय थागोन नोंसोरलाय आधा बथल लानानै लागायनांगौ बिदि बोरै जानांगौ गायबो लागाय बारजुमलाबाय हो माथो वा बिदि लागाय है हरलायलाबायलै माथो लागाय लागाय बै नुखानायसो र' नुखानायसो बोरै साखो फाग्ला मानै जौ गोरानजों काफ्लेयाव जिरायनानै दे फाग्लाफोर होबोद' आया जौ गोरानजों आदै मोजां होबो माथो मोजां हो फाग्लाफोर मोजाङै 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 हाबाय मानै मानै जौ गोरानजों माथो मानै गोजों फाग्लाफ्रा नुवाखै नायजाखाया मानसिफ्राथ' सालदैखाखिया नै आइयै दाहोनसै बुहुद लाबो सालदैखाखिया नोंलाय एफा लागागोन आइयै दैलिक R15 सालायफैयो सिल सिलखा नै आइयै दाहोनसै दैलिक R15 सालायो मोजां साला मोजाङै मोनलायबाय जागोन मासे जालायबाय नै बोरो दालाय गाइसमोन आंजों लान्जाय गाखुजानाय एन्जरा नै गमामायैनो नांमारबाय मोगथाङाव साला दासो जादों बे मासिमबावबाय दे